नायदो एबार एनथाबा बेसे गिदिर गिदिर नुवाखै मागोनि एनथाबा बेसे गिदिर संबाय फुरा एनथारो बासिरा आरो बेलाय बे फुरा जाफेरनो मोनदों बिथांमोनहा जाफेरनो मोनदोंबा जाफेरनो मोनदों जाबाय लायलाय खिथालाय बेसे बुरजा होदों नाय बाबुर बैसोखौ नाय आखाइ देखायब्रा आयौ गरै सल'थार ने आगोल गोदी सासेयालाय मामाय सासेया फैदो बाबुआ मा जागोन होनदोंमोनलाय देरबा आर्मि जानांगौलै ओमफ्राय लेखाखौ मोजां गोसो होनानै फरायदे मा नाम होनदोंमोनलाय बिकुल मा लिरो टाइटेला ब्रह्म बिकुल ब्रह्म नाइस नेमलै नोंनिया बरिया ड्रेसा आर्मी ड्रेस गानबावदों देनां देरबा आर्मी जागोन नो नोंहा मान खारलांखो फैदो इयाव बानायगासिनो हायाखै एक्सट्रा जोंनिया पालसारा बैनो थावनाङि 128 जोंनिया पालसारा गादलानि सासेया आसोलनि कफिखौ नायनो बिराद मोजांलै कफिया लकेल पुरा माबा मोनजायाना केमिकेल मोनजाया न'आव गायनाय गोबोरखिनि हासार गोजा जादो बाबु मागोनि माबा जागासिनो नै रायजोफोर बियो सिन्ताव होनो आरो नैबे सबाय गोरानखौनो माबाखौ जाखांबाय जोङो सिन्ताखौ बिराद गोजानाव दंबोयो जोङो आमटेका जमुनागुरि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै